जेरै खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारि 2020 जानो गोनां बे बोसोरसालिया जथुम्मानि दिनै जिहेतु गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। गायसनगिरि हिसाबै जों हांख्रायना लाबोदोंमोन बानजाय आफादा मानगोनां जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनेस्वर बसुमतारी बिथांनि दारै गोथार मोनसे बाथौ आर'जनि दारै दिनै बेखौ गायसननाय जाबाय। आं खोब गोजोननाय मोनदों। आं सानदों गुबुन गुबुन जायगायाव जिथु खौसेथि बर' सुबुं आफादा बोसोरसालिया जथुम्मा खुंबोदों, एबारनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा खोब आलादा रोखोमै बे जागोन, मोनसे जारिमिनारि जागोन जा आंहा मोनसे फोथायनाय दं। आं खोब गोजोनदों आरो रायजो राजानि जिबिलाक दुंब्रुद गोसोजों जायफोरनाखि बाहागो लाफैदों, जायफोरानाखि मदद होनो ओंखारबोदों, आं बिथांमोनखौ गासैखौबो आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोथार गोसोजों बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय सिबिनायखौ बावहरदों। आरो जों बुंथिनांगोन बेयाव नैबे जारिमिनारि बेखायनो जागोन होनना बुंदों। बेयाव जोङो बर' हारिनि थामोनथा बा राजखान्थि हक जोंनि राव सिनायथिखौ रैखा होनो थाखाय जिहेतु जों खामानि मावबोबाय थादों, बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गासैखौ जाहाथे जों फुरा रोखोमै दाफुंना लानो हायो, जों बिनि सायावबो जिहेतु जों खामानि मावदों। दा बिनि बादैबो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों लोगोसे जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय जिहेतु खामानि मावगोन। आरो बे मेलाव जोङो बेफोर बाथ्राखौ सावरायनो थाखाय जोंनि माहारियारि आफादफोर जेरैहाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, ट्राइबेल संघनि आफादगिरि, बेजों लोगोसे जिहेतु गेवलां मेलाव जों गाहाय आलासि महरै जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांखौ हांख्रायदों। जों दाख्लै 9 अक्ट'आव बिथांखौ लोगो हमदोंमोन। लोगो हमनायनि गेजेरजों बिथाङा नैबे मेलाव 9 जानुवारियाव बिथाङा गासैबो हाबाफारिखौ दोनथ'नानैबाबो जोंनि मिटिङाव फैगोन होनना बाहागो लागोन होननानै खावलायदों। आरो बिथांजों लोगोसे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ बिथाङा लिंफानो होदों। बिथांजों लोगोसे साखाथियाव नांजाबना थानाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि, मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय रायजोनि मेघालय, अरुणाचल, नागालेण्ड, पश्चिम बंग, त्रिपुरा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोंनियाव बोसोरफ्रामबो जिहेतु डेलिगेट्स फैयो। आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि बायजोआव 22 जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफाद दं। आरो बेजों लोगोसे 120टा आन्सलिक कमिटि दं। गासै जोंनि मोनफ्रोमबो मेलाव, बोसोरारि मेलाव फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स बोसोरफ्रामबो जायो। एबार एसे बांसिन जागोन होननानै जों मोनसे आसा फारिदों। आरो बे जायगानि रायजो राजाखौ जोङो गासैखौबो गोसो मोदोम देहा होनानै जाहाथे जोंनि बे मेलखौ खुंफुंनो हानो थाखाय जों गुरैयै आर'ज गाबदों। बे समाव नोंथांमोना सोलायनाय जागोन। एबार जिहेतु टार्मिनथि गोदान आफादगिरि, गोदान नेहाथारि हयथ' बे आफादनि दारै मोननो हागोन। बे मोनसे गोजोनथाव रादाब। फिन नोंथांखौनो जुदि सायख'फिनबावोब्ला आफादगिरि महरै बेथ' रायजोनि डेलिगेट्सनि माबासो जाहैगोन। बे थारमाने जोंथ' नांगौ होनना बुंनो हाला। मोनसे डेलिगेट्सआ मोनसे डेम'क्रेटिक मोनसे प्रसेस। बे डेम'क्रेटिकआ रायजो राजाया सोरखौ लुबैदों, डेलिगेट्सआ सायख'यो बेनो जागोन थारमाने। बे आं जाफिननांगौ होननाय बाथ्रा गैया।